लोगोफोर आंनि बे हारि बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव आरो आङो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। दानिया बे भिडिअआ सोरनि सायाव जागोन होनबा सानसुमा नार्जारि जाय पार्कर गेलेग्रा बिथांनि सायावहाय जागोन आरोना। बिथाङाथ' सासे निउसावबो होजालायनाय आरो गेदेर गोलावफोरजों मिथिजानाय मुंदांखा सासे पार्कर गेलेग्रा फंबाय सानसुमा नार्जारि। बिथांनि माखासे लिरनाय बायदिसिना बियो फेसबुकआव गोसारगासिनो आरोना, फेमास जागासिनो। फंबाया सानसुमा नार्जारिया नंगौना नङा गावनो क्लियारिफिकेसनखौ होबानो जाबाय। फंबाय, नोंनि क्लियारिफिकेसनखौ नायनो थाखाय बयबो एक्साइटेड जानानै दङ। नंगौना नङा होननानै कनफिउस जागासिनो, शेयार खालामगासिनो। दानिया बे बुंनाय एबा लिरनानै पस्ट होनाया नंखाय ना नंगौ? दानिया नोंनो फंबाया सानसुमा क्लियारिफिकेसनखौ लाबोदो, नंगौना नङा। बिनि थाखाय बयबो नेनानै दङ नोंनि क्लियारिफिकेसनखौ खोनासंनो थाखाय एक्साइटेड जानानै दं आरोना। बयबो बिब' फंबाय, नोंनिनो बिब' जानाय, बिबाजै जानाय, बिदा जानाय, फंबाय जानाय, बयबो नोंनि क्लियारिफिकेसनखौ खोनासंनो थाखाय एक्साइटेड जानानै दं। आंबो एक्साइटेड जानानै दं, कनफिउस जादों नंगौना नङा खोथाया बेखौहाय खोनासंनो थाखाय। दानिया आङो फंबायखौ मा बुंदों बेखौ आङो फरायनानै खोनासंनानै लादो। दानिया आङो नोंथांमोननो लिरनायखौ फरायनानै खोन्थानोसै। मा होनदों बाहाय सानसुमा नार्जारिखौ नाय, बेनो पस्टआ। आं सानसुमाखौ मोजां मानसिसो नंदोंमोन। सानसुमाया गुन्दासो सासे। हौवा गोनां आरो 2 बोसोर बैसोनि उन्दै गोनांखौ फेसबुकआव नाम्बार लानानै गोसोथोफ्लानानै नोंखौ हाबा जाखानायबाबो लागोन होनना गोदै गोदै रायलायबाय थानानै कारिगावन गार्डेनाव लोगो हमना गाज्रि देहायारि आथोन गेलेना मालायनि संसार जानायखौ दावराव दावसि खालामना होबाय। हिन्जावनि हौवाया बिदेशआव खामानिसो मावहैदोंमोन। बेयावनो सुबिदा लानानै कारिगावन गार्डेनाव लोगो हमनो लेंहरना जबरदस्ति देहायारि आथोन गेलेबाय। जुदि मोजाङै मोनथिनो लुबैदोंबा मेसेन्जाराव कल खालामनो हागोन बिसास खालामाब्ला। थारमानि फंबायखौ होनदों आरोना, जबरदस्तिसो मानि देहायारि सोमोन्दो लाखिदों फंबाया सानसुमाया। 2 बोसोर बैसोनि फिसाबो दं हिन्जावा, आरो बे हिन्जावनि फिसाया अबाय थाङो थारमानि बायह्रायावसो खामानि मावहैयो आरोना। अबहाय जादों होनदों? कारिगाव गार्डेनाव। कारिगाव गार्डेनाथ' बे दैमालु बिरनि ओरै खोलानि गार्डेनावहाय जागोन। बेयावनो फिसासासो गार्डेनाबो। नंगौना नङा जाखो कनफिउस मोनबाय आङो। मेसेन्जाराव कल खालामनो थिनलायदोंमोन आरोना, जबरदस्ति देहायारि आथोन गेलेबायसो होनदोंना। दाना सानसुमाया गुन्दासो सासे। हौवा गोनां आरो 2 बोसोर बैसोनि उन्दै गोनां सथिला बसुमतारीखौ फेसबुकआव नाम्बार लानानै गोसोथोफ्लानानै नोंखौ हाबा जाखानायबाबो लागोन होनना गोदै गोदै रायलायबाय थानानै कारिगावन गार्डेनाव लोगो हमना गाज्रि देहायारि आथोन गेलेयो। हिन्जावनि मुङा सथिला बसुमतारी होनदों। नंगौना नङा फंबाय? दानिया नोङो नोंनि इउटुब चेनेलावनो क्लियारिफिकेसनखौ होदो। मानोना खोनासंनो थाखाय जोबोद एक्साइटेड जानानै दं, आंबो एक्साइटेड जानानै दं फंबाय। बे खोथाया बेसेबां सैथो बेखौहाय जोंबो बुंनो हाला, खिन्थु दावगानाय मानसिखौ गादबनो थाखाय बिराद सालबो बाहायो। जाय मानसिया दावगालांबाय बेखौहाय बोरै हाखराव खोख्लैनो, बोरै फासयहोनो हानो, बेखौ लानानैबो एसे माबा जायो आरोना। मा होनो, डाउट खालामनो, एसे गाहायाव दोननो नाजायो आरोना। फंबायाथ' सासे पार्कर गेलेग्रा मिन्थिजाबाय आरो बयबो फंबायखौ अनसायो, नायो, मोजां मोनो। नाथाय फंबाय, नोंखौहाय बयबो मोजां मोनो, नायो हिसाबै फंबाय नोङो क्लियारिफिकेसनखौ लाबो। नङाब्ला फंबाय नोंखौ बयबो अनसायफिनगोन बानसावनायब्ला। नंगौना नङा जायखिया फंबाया एसे फोरमायना होदो। बियो लेथायनायबो जानो हागौ बा फान्दायनायबो जानो हागौ बा नंगौबो जानो हागौ। आंबोथ' मिथिला, जायखिया फेसबुकआवहाय मोननाय हिसाबै आङो बुंबाय। खिन्थु फंबाया नंमारगौब्ला एफा गाज्रि, फंबाय नोंहाबो लाइफआ दंखायोमोन। मानो होनना बुङोब्ला नोंनि नामैबो सासे सिख्ला आइजो दंमोन। नाथाय फंबाया बेफोरबायदि खामानियाव आगान होनो नाङामोन। जायखिया खोनासंनानै लानोसै नंगौना नङा। फंबाया थाबैनो एसे क्लियारिफिकेसन होनो नाजाबानो जाबाय। नङाब्ला गुलाय गुजाय जाबाय थागोन ससियेल मिडियायावहाय, गोसारलायगासिनोखा। दानि जुगावथ' गाज्रिया 5 मिनिटबो नाङा गोसारनो, 6 मिनिटबो नाङा फेमास जानो। बेनिखायनो फंबायाबो एसे साबधान जा। नंगौब्ला फंबाय नोंनि गोरोन्थि जागोन, नङाब्ला खिन्थु बै लेथायग्रानि गोरोन्थि जागोन। दानिया आङो बे क्लियारिफिकेसनखौ आंबो नेनानै थाबाय।
आङो दानिया भिडिअखौ फोजोबनोसै। आङो बे फंबाय सानसुमा नार्जारिनि थाखायनो आं दिनै नुनानै भिडिअ लाबोबाय। दानिया आङो भिडिअखौ फोजोबबाय। दानिया भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार आरो कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो मालाय। दानिया भिडिअखौ आं फोजोबबाय।